खुलुमबाय बड'लेण्ड बुलु स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिसायख'थि बे बिसायख'थिया फैगौ 2025 मायथाइयाव जागोन। बिटिसि बिसायख'थिया साखाथि थारावनो आरो बे समावनो हाग्रामा महिलारिया रिपर्ट होदों। हाग्रामा महिलारिया अदालगुरि जिल्लायाव मोनबेसे बियाबाव बिथांमोना देरहानानै दं। थामहिनबा नाम्बार 1 आव दं। बिथाङा आगु फोरमायथि होनायखौ नुनो मोनो। बिथां हाग्रामा महिलारि। बे हाग्रामा महिलारिया बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंथिदों जे अदालगुरि जिल्लायाव मोनबा बियाबाव बिथांमोना नाम्बार 1 आव दं। नाम्बार 1 आव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। अदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु बिपिएफ हान्जानि जितु अबस्था खुब मोजां। 1 नाम्बार पजिशनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन। बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव होदों जे अदालगुरि जिल्लायाव गासै मोनबा बियाबाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनबा बियाबाव देरहानानै दं। थामहिनबा बे समाव नाम्बार 1 आव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। जेब्लानि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव सिंगल मेजरिटि लानानै सरकार दागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बिग पलिटिकल आपडेट। बे समाव हाग्रामा महिलारिया खुगा बेखेवदों। हाग्रामा महिलारिया बे समाव बाथ्रा बुंथिदों दे फैगौ 2025 मायथाइयाव बिथांमोना बिसायख'थि गेलेगोन आरो बे बिसायख'थियाव बिथांमोना सिंगल मेजरिटि लानानै बे समाव सरकार दागोन। बे रोखा बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया। बिथाङा सिंगल मेजरिटि लानानै देरहासार जागोननि बाथ्रा बुंथिदों आरो अदालगुरि जिल्लायाव मोनबा बियाबाव नाम्बार 1 जानानै दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया। आरो बारा गोबाव गैला बिसायख'थिया आरो बे समावनो बिथाङा खुगा बेखेवदों जे अदालगुरियाव बेसेबां बा माबे जायगायाव थामहिनबा मोनबेसे बियाबाव बिथांमोना देरहासार जागोन बेनि रोखा बाथ्रा बुंथिदों। मोनबा बियाबाव बिथांमोना देरहासार जागोन आरो बिसायख'थिया बारा गोबाव गैला आरो बे बिसायख'थिया जेब्ला खुंजागोन बे खुंजायोब्ला बिथांमोना सिंगल मेजरिटि लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। मोजां। अदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु बिपिएफ हान्जानि जितु अबस्था खुब मोजां। 1 नाम्बार पजिशनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन। आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन। बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्सना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो। 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन। मोजां। अदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु बिपिएफ हान्जानि जितु अबस्था खुब मोजां। 1 नाम्बार पजिशनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन। आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन। बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्सना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो। 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन।